स' गाइस जियानो जा जों माने दायो चिप चेलेन्ज खालामनो नागिरदों आरो ना माने मा होनबानो मा चिप चेलेन्ज खालामगोन माने जोंनि आखायाव आरो ना पाकेटनि चिप्स दङ माने एलाय मिथिंगा भाइनि आखायाव मोनसे दङ आंनि आखायाव मोनसे दं माने दा बे माने मोनसे चिप्सखौ बोरै चेलेन्ज खालामगोन माने रुल्सआ जाहैबाय शर्ट टाइम जागोन आरो ना बहुत शर्ट टाइम जागोन माने शर्ट टाइमनि सिगां सोर जाग्रोनो हायो माने खै सेकेन्डआव जानांगौ बेखौ 10 सेकेन्ड 10 सेकेन्डआव जाजोबनांगोन हागोन ना हानाय नङालै नों हागोन दे जा होमबा नाय न'आव थांबाय थाम्फैया ओइ जालियालै जों दायो बिथाङा जागोन आरो ना माने स्टार्ट खालामसिगोन आरो ना जानो जाबाय दे बे खिन्थु मोननैसो जाबाय बे जादो खिन्थु नाय देत पाजि नों जादो मोननै जादों मोननै ना दे बेखिनिखौ नों 10 सेकेन्डआव जा दे र' टाइम स्टार्ट जागोन आं बुंगोन नोंखौ ग्रोब 2 मिनिट जाबाय स्टार्ट खालामगोन र' र' 50 जाबाय 10 सेकेन्डआव ना 10 मिनिट 10 मिनिट जायो नामा 10 सेकेन्डआव जाजोबनांगोन दे बेखिनिखौ नोङो हागोन हाया खैथा दं बेयाव 50 तासो दङ बेयाव 10 सेकेन्डआव जाजोबनो हागोन ना हाया 50 ताखौ 10 तायै जानांगौ दोननानै केपासिटि नांगौमोन दोनना लानाय केपासिटि गैयाना इदि जानो हानो आखाइ फारनैजों आखाइ फारसेजों जानांगोन बेखौ बारे 20 सेकेन्ड हो दे 20 सेकेन्डआव जाजोब दे दे र' 1 2 3 स्टार्ट गैला टाइम जाबाय टाइम अफ गैला मा जोब्बाय नै बेलाय दङ नै थगाय नै दङ